फुलिखौ सिनायोना सिनाया? सिनायो। सिनायो मा फुलि? सिनाया दे 15 तारिखनिफ्राय बिसोर बाहायसो इनभेस्टारफ्रा फैसा गोजाफैबाय। जायखिया गासैबो गोसो गुदुं समाजनि थाखाय खामानि मावग्रा बिथांमोना नै बनसुनि मान्दाब मैयाबो जायो मोदैयालाय मोदैयाबो बेबो जायो आरो खाजा गैयाला बोरै थानाय जुनारफ्राबो ने माखौ जानानै थानाय गुड इनिशिएटिभ थेंक इउ दे बे बिथाङा आफादगिरि सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि आदा ब्रिटेन इस्लारि खुलुमबाय लोगोफोर गोबावनि उनावहाय दिनै मोनसे भिडिअ बे भिडिअआ जोंनि गासै सुबुंफोरनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट भिडिअ स्पेसियेलि जोंनि बड'लेण्ड हालामनि गासै रायजो राजाफोरनि थाखाय दा आङो थांगासिनो दं मोनसे जायगायाव दा आङो न'निफ्राय ओंखारबोबाय ओरै मोनसे सर्टकाट लामाजों आं फैदों जे जायगायाव थांदों बेयो चिरां डिस्ट्रिक्टनि फाथाबारि एरिया 6 नम्बर होननाय फाथाबारि बेनि साखाथियावहाय अखा थिखोना हायोब्ला दै फैहांसै लामाफ्रा मोजां नंले बेफोरनोसै नै लामाया स्कुटिजों फैबाय माने सर्टकाट ओरै होलांलाबायनोसै नालाय यें होलांनि ओमफ्राय नायनि जायखिया जा मोनफैबाय आं लकेसनाव लोगोफोर फाथाबारि 6 नम्बर बेनि सोनाबहा ओरैहाय थानाय हाग्राबारि बेयावनो जाहैबाय प्लान्टेसन दिनैहाय बिफां गायनाय गोथां बानायजोबफिननांगौनो माखासे दंफांफ्रा गैले नालाय जोंनि जायगायाव दंफांखौ जोंनो नांगौ अक्सिजेनखौथ' जों मेचिनजों बानायनो हाया नालाय मेचिनजों बानायना राननो हाया बे दंफांफ्रानो जोंनो अक्सिजेनखौ प्रडिउस खालामना होनांगौ नालाय दा नै ओरैनि नैबे मोनसे हाग्राबारियाव आरो बे ओरै थाबायगासिनो दं नै लाइन फरेस्टनि NGOनि जानो हागौ बिथांमोना नै बैलाय बेनिफ्राय ओरै हाबनानै नैबे हाग्रायावनो फुलिफोरखौ लांगासिनो दं माखासे गाज्रि जाबाय नामा কি গছ এটা এটা নামটা তো মই নাজানে নাজানে আপা না আপি এটা এটা আপা আপা সব আপা जिया फुलिफ्रा मा दंबोयो बेबा सिनि नाफाय फुलि गैला खैथामान सिनि नाफाय आरो नैबो बरथिक दंबावो नै फुलिफ्रा बेफोर माने देरनांगौ मिथिंगानि मोनफा खामानि मावग्रा बिफां जानांगौ फुलिखौ सिनायोना सिनाया? सिनायो मा फुलि? सिनाया दे गायनांगौ आरो गायनांगौ एबार फैबाय आं नै हाग्रायाव हाबदिनि लोगोफोर दे बेथ' मेसेङाव गोरानसो जासैदां नै हाबलांदिनि गुड आफ्टारनुन नोंसोर मानि जों बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय जाहैबाय बङाइगाव डिस्ट्रिक्ट बनसुनिफ्राय डिस्ट्रिक्ट बनसु बङाइगाव गायबाय दा एसे बिफाङा नायनिबो मा लिरदों किप द इनभाइरनमेन्ट क्लिन आदसा बेबायदि बे बयनिबो थाखाय बे मेसेजआ ने दे ओमफ्राय ओरैहाय दंबावो ओरै दंग' दङ मेंबाय नामा रायसोलाय मेंबाय गायबाय ना गोबाय नोंसोरबो ओइ दे जाथ'बाय दा गायबावदो रेस्ट लाना औ हाबलांदिनि गुड इनिशिएटिभ थेंक इउ दे बे बिथाङा आफादगिरि सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि आदा ब्रिटेन इस्लारि बेनो आरो दे दा रायलायबाय थानोसै आदा दे नैबो गायबाय नै माने लांदांखौ नायनानै बहायजोबदों आरोखि गायनाया ने लांदाङावहाय नैबेथ' माखासे स्पेसिमेन दंफां गिदिर गैले दानजोबबाय दंफां ओमफ्राय जेरैबो बिदिनो मानसिफ्राबो बुंफबनानै दं आरो दा नै एखेबारे माने गुफुर गाननानै ओमफ्राय ओरैहाय नायनि गायनायखौ दे बे मा फुलि बेलाय मा बेलाय बाहावरा जुनारफोरबो जाफैनो हाबाय होमब्लानिया जा बाहावराखौ अबेबा जुनारा जायोना मान्दाब मैयाबो जायो मोदैयाबो खाजा गैयाला बोरै थानाय जुनारफ्राबो ने माखौ जानानै थानाय बहाय थाबाय थाखायो मैदेना
ए आच्छा ओरैनोबा मा गायदोंलै इसोरबा नैबेबो गायबाय नै बे माबे बे बियो लावखार दंफां लावखार दंफां ए गोमब्ला जिया आच्छा जिया लालि हावरा बेबो मोनजाला माथो मानसिबो जिब जुनारबो औ मैबो जायो दा गोथां जाजोबफिनथोंसैलै जायगाफ्रा ने थोबाय बेसेथो औ बे जोथोन लानांगोन ना नायनांगोन गायजाङाल' दोनलाथ' बोरै जानाय ने आसला बेसो फोथांनो फेदेरनो हानाय जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि औ जि बिबान लानायफोर दङ फरेस्टजों लोगोसे गार्डफोर लोगोसे डिएफअ औ जाहाथे बे जों दिनैहाय खस्थ' खालामनानै गायदों बे जेनेबा चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार एलाइड कपारेटिभ ससाइटिनिफ्राय जों हेल्प खालामफैदों बेनिखायनो खावलायदों दिनैहाय जाहाथे डिपार्टमेन्टफ्रा बेखौ दिनैनिफ्राय मोजाङै जोथोन लायो जोंथ' गायना होलांनोसै नाथाय प्रटेकसन होनाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि बेखौनो खावलायबाय नंगौ नोंसिना मा होनदों माबाया चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालसार ट्रेडिं एन्ड आलाइड कअपारेटिभ ससाइटि महाय नोंसिना चिरां डिस्ट्रिक्टनि हिसाबैहाय जोंहा बेंथलाव दङ मा मावो नोंसोरो जोङो दा गय बिजनेस मावो गय फाथो फारसेनिफ्राय लानानै माने रायजो राजाफ्रा खम दाम दामोनथों आद्रि दाजाथों आच्छा माने नोजोर होनानै आच्छा बेजों लोगोसे बिसिनि आबाद मावनाय बिथिङावबो जोङो माने मदद होनायनि जोंहा माने प्रसेसआव दङ आच्छा बुजिबाय साबसे फैदों नोंसिनालाय जोङो बेवहाय 20 जननि गोजौ नोंसिनि ससाइटिनिफ्राय आच्छा 70+ दङ नाथाय 20 आबभ फैदों आच्छा बिसोरजों माने जयेन्टलि मावफैदों आरो बरिया दे ओमफ्राय बेयावहाय माथो एनक्ल'जार साबबायमोन नामा सार एनक्ल'जार माने दाख्लै 15 थारिखनिफ्राय 15-14 बे साननैया ओरै बैसागो समय मानसिफ्रा बैसागोनिबो एसे खम जाखायो अफिसफ्राव सुबिदा सानना फैगोन आंनाव अफिसाव लाखिलि दंमोन आरो मानसिफ्रा आच्छा 15 थारिखनिफ्राय बिसोर बाहायसो एनक्ल'जारफ्रा बैसागो जाफैबाय बेनिफ्राय 12खान मटर साइकेल जों ओंखारहरबाय ओमफ्राय नेक्स्ट डे आरो फैबावबाय 15 थारिखआव फैबाथाय नुबाय मा गंब्रै दं गंब्रैखौबो ओंखारहरबाय जों थांखांनानै 30थासो जमा जाबाय ओमफ्राय खोनाबाय खोथाखौ बिदि हाला बेनिफ्राय हायैनो जोङो 10 नै दा 16 थारिखआव प्रग्रामखौ खालामनो हाया आरोखि प्रग्राम ओंखारजोब्बाय गासिखौबो खारजोब्बाय बेनिफ्राय नै दा बे इनक्लुड जानाय जायगाखौनो जों दा बनसुनि सहाय लानानै बनसुजों आरो सोर संगठन आंबोनाय मोजां मिथिजोबला नै दा बेखौनो रिफिलिं खालामनाय जाबाय आच्छा बे बिफां गायजोबनाय जाबाय बे एरियायाव आच्छा बिराद मोजां दे सार बेफोर जाहैबाय गासैबो नैबे बिथांमोना बनसुनिनो मेम्बारफोर आरो लिडारफोर दङ दैदेनगिरिफोर दङ ओरैनिफ्राय आंथ' माखासेफोरखौ सिनायले जायखिया गासैबो गोसो गुदुं समाजनि थाखाय खामानि मावग्रा बिथांमोना नै बनसुनि गुबुन डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय आरो जयेन्टलि नोङो मा चिरांनि सेक्रेटारि गसाइगावनि सेक्रेटारि आंबो गसाइगावनि गसाइगावनि गोबां नाम आरो मिरु बनसुनि जेनेरेल सेक्रेटारि मिरु सेन्ट्रेल बनसुनि जेनेरेल सेक्रेटारि ओरै नोंलाय महाय चिरांनि चिरां गसाइगाव क'क्राझार बाक्सानि गैया बेयाव गैयालैबो गैया दे जायखिया गोबां गायबाय दा गोबां गायबाय मोजां मोनबाय जोंनि जायगायाव बिदि गायना होफैनायखौ एखे जोङो खाथिनि नालाय माने मानसिफोरखौहाय मेसेज खालामदोखि माने दाननायखौहाय बन्द' खालामनो थिनदो आरो बेनोखा मेनना ससियेल मिडियानि थ्रुयैहाय आरो माने जोंना वाइल्ड लाइफखौहायबो जोंना नायनांगौ आरो ना मैदेर दंफैयो नै बेफोरखौथ' जों दा नुलामोन आरो ना दा बेफोर हाग्रा थायोबासो जोङो नुगोन आरो ना बेखौ नांगौ आरो जोंथ' नुबाय जोंनि फिसौ फिथाइफ्रा नुनाय नङाद्रा ने जों हाग्राया माबायदि बेखौबो नुनाय नङा लांदां जानांगौ लाबा थांनानै थानो गोब्राब जागोन बे दंफां गैयि जायगानि बे लांदां बालाबारिनि मानसिफ्रासो मिथिगौ महाबा दंफां फांसेसो दङमोनब्ला होनना खम आफसुस जायो बिसोरो साया लानो थाखाय जिउखौ खुंलांनो दा बेनो दा जुदि बिदि जोंनाव थाखानायफोरखौबो जों फोजोबस्रांनानै लाजोबोब्ला ना माथो माइलाय वाट इज दिस चक्लेट होबाय नै थेंक इउ वेलकाम बेबायदि आरो नै बे समाव दे रिफ्रेशमेन्ट
एसे रिफ्रेशमेन्ट फेन्टा बे लजेनखौ लालाय बास थेंक इउ जाबाय बिदि मेंनाय गांनाय समाव बिदिखौ मोनला ओरैबायदि गोजोनो ओमफ्राय ओरैनो टाउनफ्राव ओरैनो थांलाबायनो नुला जा लोङो बाथियो ओमफ्राय दा बिदियावहाय नै गोसोमसो लाबाय नोंलाय गोसोमबो लाबाय दिनैहाय 3000 टारगेट 3000टा बिफांनि फुलि गायनाय हाया बिराद मोजां माथो हाया मोजां औ हाया मोजां बिराद मोजां हा नै दंफांनि जायगा बे दंफांनि जायगा ओंखारनांगौ दंफाङा गुसु हासार दं बेखौनो नुनानै लुब जादों दा मानसिफ्रा ने दानस्रांलाबायना संसार जानो लुबैयो बिदिफ्रावहाय नेचार मेन्यु बे मा जालायखो आदा फुलिया इयो जिया नामा ए मिन्स्टां अब्ला जोङो नायलांनि गायनायफोरखौ लोगोफोर ओरैहाय बेसे गोजाननिफ्राय गायबोखो आदा ए ओरै एखे दाउखा बाहानिफ्राय ओरै साहा गायबोबाय नै गायै ओरै जेसेबां हायो गायलांबाय थागोन औ फुलि जोबागौमानि लांदां जायगा नायै औ दे मा बिफां बेलाय सिनायोना सिनाया नामखौथ' मोनथिला खिन्थु बिफांल' जानांगौ आरो ना नैबे आदाया जाहैबाय सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि आदा ब्रिटेन इस्लारि दा बिथांमोननि दैदेननायावनो अर्गानाइज खालामनायाव दिनैनि हाबाफारिया मावफुंजादों दिनैहाय जोंनि नैबे आमथिका रेन्जनि सिङाव थानाय जेनेखि दाउखा बाहा 6 नम्बर जायगायावहाय जों दिनै फुंनिफ्रायनो जागायदों ओमफ्राय आं सारनाव सोंदोंमोन खय बिगासो जागोन होननानै बे होनदों बिगाजोंथ' सुनो हाया बेखौ एकदम बेसेबांबा हेक्टर दं होननानै बुंदों आरो दा दिनैहाय जों बेसेबां कभार खालामनो हायो जों दाबो बुंथ'नो हाया खारन आदा बेलाथ' थांबाय जों गैयालाबो 3000 प्लास नियारलि 4000 फुलिखौ जों दिनै गायलांगोन आरो आच्छा ओमफ्राय नोंथांमोनजों लोगोसे गुबुन सोर बाहागो लादों औ जोंजों लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार आलाइड कपारेटिभ ससाइटि बेयो लोगो लाफानो हादों आरो बेजों लोगोसे फरेस्ट प्रटेक्सन मोनसे NGO आच्छा आरो बेजों लोगोसे जोंनि रेन्जार सारबो दंफैयो आमथिका रेन्जार सार दा जोंखौ मदद होफैदों बिथांमोना फिजिकेलि फैनानै दा जों बाव जयैनो जों गायगासिनो दङ आच्छा रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ जों खावलायहरनाया बेनोदि नोंथांमोनाबो जाहाथे नैबे 365 डेज 365 दिन जेनाखि दङ बे दिनावनो नोंथांमोना एसे सम दिहुननानै जाहाथे मासाव फांनैसो बा फांथामसो जुदि गायोब्लानो बेनो जथेस्थ' जायो दा बेनिखायनो जोङो खावलायो नोंथांमोनखौ जाहाथे समावनो जुदि हायोब्ला न' खाथि सेराव बा मायावबा ओरैनो फ्रि जायगाफोर दङब्ला दंफांफोरखौ एसे सानसेयाव फांसेयाव जुदि 2 मिनिट सम होयोब्ला बियो बहुद जागौ दा बेखौनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौ रायजो राजाफोरखौ जों खावलायो नोंथांमोना जुदि आरो सम जुदि होनो हाथाराब्ला नोंथांमोना जोंखौबो मदद खालामनो हागोन जों माखासे लिफलेट्सनि गेजेरजों किउआरबो शेयार खालामनाय जादों आरो गोबां मानसिफ्रा गावसोर ओंखारनो हायैनि थाखाय 50 थाखानिफ्राय सुरु खालामनानै बिथांमोना जोंनोहाय मदद खालामदों आरो बिथांमोननि नामावनो बिथांमोननि हेफाजाबनि गेजेरजोंनो जों दिनैहाय आरो गायबावगासिनो दंबावो जोबोद गोजोननाय थाबाय आदानिसिम थेंक इउ